जिथु ट्रेडिं एप YBY फान्ड बिनि सोमोन्दै आं एसे फोरमायनो सानदों। बेखौ आङो गिबियावनो फेसबुकआव मोनसे पस्ट मोनदोंमोन। जाय समाव गोबां ट्रेडिं एपफ्रा सोलिगासिनो दंमोन। जेरै हाय हेल' लोगोफोर, आं आरो दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा इउटिउब चेनेलफोरावहाय नङाबा फेसबुकफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोला जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, अब्लानो बुजि मोनगोन आरोना। थ' लोगोफोर आं दायो थारैनो नोंथांमोननि सेरावहाय उन सिगां बाथ्राखौ बुंबाय थालियासै, फोरमायबाय थालियासै, डाइरेक्टलि सिदा मेन टपिकआव थांनोसै नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा। स्किप खालामनानै जुदि नायोब्ला भिडिअखौ बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर। मा बाथ्रा फोरमायनो थांगासिनो दङ नोंथांमोना स्किप खालामनानै जुदि नायोब्ला बुजि मोननाय नङा। ओंखायनो जेनेबा नैबे भिडिअखौ गुवारै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर दायोथ' ससियेल मिडियाफोराव गोबां दावराव जागासिनो दङ दासिमबो आरोना लोगोफोर। आं नैफोरबायदि भिडिअखौ लाबोला होननानै सानदोंमोन आरोना YBY फारसे भिडिअखौ आं लाबोला होननानै सानदोंमोन। ओमफ्राय आं मैया मोनाबिलियावहाय नैबे मोनसे नटिसखौ मोननायलाय जेनेबा फिन खेबसे आं नोंथांमोननि सेरावहाय दिनै लास्ट भिडिअ होनानै साननानै नैबे मोनसे भिडिअखौ लानानै फैदों आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जाय सुबुङानोखि जेनेबा YBY आव हाबनानै मानसि सोदोंमोन बा मानसिफोरखौ बोरै खालामदोंमोन, थ' बिथांमोननि गेजेरावहाय CBI नि इनकुवारि जागोन होननानै बुंनाय खोनानो मोन्दों आरोना। नटिसबो डिक्लारबो जाखाबाय होननानै बुंनाय खोनादों। CBI नि माबायाव सबबाय बे मोनसे केसखौ होननानै बुंनाय खोनादों आरो लोगोफोरा। ओंखायनो जेनेबा जाय सुबुङानोखि जेनेबा YBY आव हाबनानै दंमोन बिथांमोना एसे केयारफुलि खालामनानै थाबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर। थ' बिनि सिगाङावनो आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअआव ओरैबायदिमोन आरोना, जाय सुबुङानोखि गिबि जेन YBY आव हाबजेननानै बिथाङा सासे फोरोंगिरिमोन आरोना। बिथाङा गिबियै YBY फाउन्डआव हाबजेननानै माबायदि रां खामायदोंमोन, बोरैहाय जानांखो, थ' बिथाङा गावनि खुगाजोंनो ओरैबायदि गुवारै फोरमायलांना होदो, क्लियारिफिकेसनखौ नोंथांमोननि सेरावहाय फोरमायलांना होदो आरोना। थ' बेखौबो जेनेबा गोबां सुबुंफोरानो जेनेबा बुंदों नालाय, बिथाङाबो मानसि सोदोंमोन, बिथाङाबो बेफोरबायदि खालामदोंमोन होननानै आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोला, थ' आं बिथां फोरोंगिरिया सारा बुंनानै होनाय गावनि खुगाजोंनो बुंलांनाय बे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायलांनानै होनो गुवारै नोंथांमोना निस्सय बुजि मोनलांगोन। बिथाङा बोरैहाय मा जालांखो आरो बोरै खालामनानै बिथाङा बिदि YBY फाउन्डखौ जोंनि आसामाव बा BTR आव सोलिहोदोंमोन आरोना। थ' होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरोना, जोबजासिम फैदो बिदिब्ला। आङो नैबे दा सोलिबाय थानाय जिथु ट्रेडिं एपनि भाबु जिथु फेक, बेनि बेलायाव जिथु आंनि सायाव इलिगेल मोनसे एलिगेसन लाबोगासिनो दं। दि आङो आंनिनो फरायसाफोरखौ बे माबायाव लाबोदों होननानै, बेखौ आङो एसे फोरमायथिनो सानदों। गिबियावनो आङो नैबे जिथु ट्रेडिं एप YBY फान्ड बिनि सोमोन्दै आं एसे फोरमायनो सानदों। बेखौ आङो गिबियावनो फेसबुकआव मोनसे पस्ट मोनदोंमोन। जाय समाव गोबां ट्रेडिं एपफ्रा सोलिगासिनो दंमोन। जेरै CLS, बाजाज, बे सोलिफुबाय थानाय समावनो बेखौबो लोगोसे आङो फेसबुकआव मोनदोंमोन। बै समाव बेबायदि नागिरफुनाय समाव आं बेखौ मोननायलाय, बेखौ आं नायनो होननानै पस्टखौ एसे लिंकखौ थुनायाव हजोंनिफ्राय मोनसे आंनिसिम रिप्लाइ फैदोंमोन। बेखौ नोंथाङा मावनो हागोन मोजां होननानै, मोनसे आमेरिकान एप होननानै। जेब्ला बेखौ लिंक खालामो अब्ला बिथाङा सोंदोंमोन, नोंथाङा बले एसे एक्सट्रा आर्निं लुबैयो नामा होननानै। आङो जेब्ला एक्सट्रा आर्निंखौथ' बयनोबो नांखागौ, बे हिसाबै आङो होननायाव आङो माने बेखौ थाबैनो आजावाखैमोन। आं लासैनो बेखौ नायनानै उनाव जेब्ला आङो लिंकखौ थुयो अब्ला बेनिफ्राय माने मोनसे रेफारेल कड फैयो। जाय रेफारेल कडजों आं बेखौ हाबनो हायो। बे रेफारेल कडखौ थुखांनायनि उनाव बिथाङा गुबुन सासेनो फरवार्ड खालामना होयो, माने ट्रेडिंखौ बोरै खालामो। लोगो रेफारेल कडखौ हरखांनायनि उनाव आङो बे माबाखौ जिथु पस्ट,
बेखौ आङो स्क्रिनशटबो खालामना लानो माने गोसोआव फैयासै बे दा आंजों माने आं बेखौ दा नायबा मोनफिनासै खिन्थु दा आंखौ बै माने जिथु जाय पस्ट होग्रा बिथाङा बै माने YBOI नि सासे गुबुन सासे माबाजों माने सुबुंजों आंखौ जइन खालामना होयो बिथाङा आंखौ बोरै बे ट्रेडखौ बोरै अपारेट खालामो बेखौ फोरोङो बे फोरोंनायनि जाहोनाव आङो माने बेखौ रोङो माने बे एपखौ माबोरै अपारेट खालामनांगौ बेखौ रोंनानै आङो लासैनो सानथामसोनि उनाव 6 फेब्रुवारियाव आङो बेयाव जइन जायो 600 रां होनानै 600 रां होयोब्ला 200 रां बारायफायो गासै 800 रां मोनो 800 राङा हरसेयाव ट्रेड जानायनि उनाव 36 रां मुलाम्फा जायो हाबो वालेटआव बा 36 जों बै 800 जों 836 राङा वालेटआव जमा जाफैयो थिग बिनि उननि हराव आरोबाव 8 बाजियाव हरनि 8 बाजियाव माने आरो ट्रेड जाबावनोसैलाय बे ट्रेड 836 रांनि सायाव माने बिनिफ्राय 6% ट्रेडिं जायो आरो माने बिदिनो प्रफिटआ सानफ्रोमबो एड जालांबाय थायो वालेटआ बांलांबाय थायो बिनिफ्राय खोन्थाहरबाय मा बे मिनिमाम उइड्रला 300 रां 300 रांखौ आंखौ बख'नोबो थिननायबाय आं बख'नायबायबो बे लोगो अट'मेटिक आंनि बेंक एकाउन्टआव हाबफैदों बेखौ नुनानै आङो लासै सप्तासेनि उनाव आंनि अनजालि बिसिनो आं बेखौ सिरि बिनि मबाइलाव आंनि लिंकखौ बारहोनानै माने जइन जाहैयो 600 रांनि आंनिनो रांजों आङो 600 रांखौ जइन जानानै बेयावबो 800 रां जमा जायो आरो आंनि वालेटआव 600 रांनि 15% 15% 90 राङा आंनि वालेटआव प्लास जायो बिदिनो राङा थाबैनो बांनायखौ नुनानै आङो माने न'नि बिबोनांफोर दङ बिसोरनो लासै सप्तायाव सासे सोलांनानै बांलाङो आरो बिनिफ्राय न'खरनि मानसिया बिदिनो एसे एनै बांलांनायजों माने बांलांदों आरो बे बिजनेसा दिनैनि समाव जे नोंथांखौ ओनसोल नाङैनो जे सारा आसामाव सावरायबाय थादों बे एप्सखौ गोबां मानसिफोरखौ माने इनभल्भ जाहोदों साख्रि आवलाखौबो गाराखै सोरबा समाज सिबियारिखौबो गाराखै दा बेनि बेलायाव मा क्लियारिफिकेसन होनो सानदों नोंथां आंनि न'खरनि बिबोनांफोर आरो न'खरनि बिसिफोरनोल' होदोंमोन खाथि थानाय असुंलायाव न'खरनिफ्रा आंखौ लासै मिथिलांदोंमोन माने मा बेलाय होननानै खालामनायखौ नुनानै गावसोरबो बे समाव 600 रांल' नालाय 600 रां दं 1500 रां दंमोन बिदिनो मा नुनानै नायनो होननानै लानायदोंमोन आरो जिहेतु 600 रांल' नालाय आरो बे समाव गुबुन एपबो सोलिखादोंमोन जिहेतु जेरै CLSफ्रा सोलिगासिनो दंमोन आरो बाजाजफोर सोलिगासिनो दंमोन दा बेफोरखौबो माने लासै लानानै बेखौबो बिथांमोनहा लानानै नायनो होननानै लानायखाय आरो नंमारगौ रांफ्रा बेंकआव फैमारदों माने पकेटआव जामारदों बेनिखायनो बिथांमोनहा लासै स्प्रेड थालांबाय दा बिथांमोना सोरनो हैदों माबायदि बुजायदों बेखौ आं मिथिला आरो बे आंखौ लाफानानै बिसोर मावाखै बेबायदिनो बिसोरो बुजायहैनानै बे YBOI फान्डआ लासै बांलांनानै दिनै फेब्रुवारिनिफ्राय आगष्ट दानसिमा फाक्का बे सोलिबाय थादों आरो बिदिनो माने आङो एसे रां मोननो हादों आरो रां मोननायजोंनो आङो गुबुन माने हाबनो गोसो जानायखौ आंनिनो रां होनानै सोनाय जादों बेखिनियानो आरो समाव गुवाहाटीयाव जितु पाब्लिक गेदारिं आरो लोगोसे दाब जायगायाव पाब्लिक गेदारिं आरो अफिस बाहायनायनि सायाव नोंथांमोनखौनो होननानै दिनैनि समाव गोबां सुबुंफ्रा सावरायबाय थादों बे समाव बिनि मा बुंथिनो सानो नाय आं सासे फोरोंगिरि आं सासे बिगियान फोरोंगिरि आंहा दायथ'आ बेनिख्रुइ बांसिन फरायसालियावसो बेनिखायनो आंखौ बे माबानिफ्राय बोखारना दोनखादों कम्पानिया आं खोन्थाहरखादों आं सासे फोरोंगिरिसो आंखौ गुबुन खुनु माबाजों आंजों लोब्बा दाला होननायखाय आंखौ लाफाखायाखै बेनिखायनो बिनि सायाव आं जेबो बुंनांगौ गैया आरो आं जेब्ला स्कुल बन्द समाव जुदि माबाफोर फाथियोब्ला आं थांफायो खिन्थु माबोरै फाथियो माबायदि एरेन्जजों फाथियो एरेन्जमेन्टजों आं बेखौ मिथिया आं नुजायोल' आरो माने गोदोनि खावलायनाय बायदि नोंथाङा गावनि फरायसाफोरखौ सोदों होननानै बुंदों बेनि सायाव मा बुङो बेथ' नंखाय आंनि आन्दाराव नायोब्ला दाबो L1आव माखौ नायोब्ला आंनि सिङाव रावबो फरायसा गैया नोंथांमोना नायनो लुबैयो आं बेखौ फोरमायनो हायो खोन्थानो हायो दाबो स्क्रिनशट दङ आंनि सिङाव सोर दङ आरो न'खरनि अनगायै लोगो सानैसोनि अनगायै रावबो गैया
थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन थारैनो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला बुजि मोनखाबाय आरो बुजि मोनाखैब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर थ' जायखियानो जादोंला नोंथांमोनाथ' बिथां सारा मा मा बाथ्राजों बुंलांनानै नोंथांमोननि सेरावहाय फोरमायलांखो नोंथांमोना निस्सय बुजि मोनमारखाबाय बोरै बेसेबां स्टार्टिङाव बेसेबांनिफ्राय नोंथांमोना बेखौ रिसार्च खालामनानै बिथाङा फैसा खामायदोंमोन आरो सोर सोर सुबुंखौ गिबि जेन सोजेनदोंमोन बोरै बोरै आरो बोरै बोरै बिथाङा खामानि मावलांदोंमोन थ' बिथाङा गुवारैनो गावनि खुगाजोंनो फोरमायलांनानै होबाय नङा होमबा लोगोफोर जायखिजायानो जादोंला जोबनायाव आं आरो जेनेबा नैफोरबायदि नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे भिडिअ लाबोनायनि थाखाय आरो आं फिन खेबसे नोंथांमोननि सेराव बयनियावबो निमाहा बियो जेन मानो होननानै बुङोब्ला आं बाले गले गले नैफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोबाय थानाय जादोंमोन आरो ओंखायनो जेनेबा आं दिनैनिफ्राय आं आरो YBY नि भिडिअखौ लाबोला होननानै सानदोंमोन आरोना थ' आपडेट मोननाय लोगो लोगोनो आरो नोंथांमोननि सेरावहाय होननानै गोसो जायो बा नोंथांमोनाबो सानैसो सुबुंफोरा नेनाबो थायो नालाय ओंखायनो जेनेबा मोननाय लोगो लोगोनो होननानै साननानै आरो फिन खेबसे लाबोफिननाय जायो जायखियानो जादोंला जोबनाया आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलावहाय जुदि गोदानब्ला नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक एन्ड कमेन्ट खालामदो आरो जोबनायाव नोंथांमोना बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय